बिबार बावै बावै आरज गाबोजों अ आफा सोरजिगिरि रुंसारि बे जिउनि थाखाय। जोङो दिनै बे समाव जोबथा बिदाय जोंनि आदै बिसि आदै एग्नेस दिनै बेखौ जोङो जोबथा बिदाय होदों। दिनैनो जोङो दिनै बे हाबाफारियाव जोङो आवगायनो थाखाय गसंदों। अ सोरगो आरो बुहुमनि सोरजिगिरि अनसुला अनखौ आफा आफानो गासै बोर आरो नोंनि अननायनि थाखाय आफानोखौ हाजासे हामबाय होनदों आरो बाख्नायदों। अ आफा दिनै बे न'खराव बे न'खरनि बे दुखुनि समाव दिनै बे न'खराव दुखु जादों आफा, अब्लाबो नोङो बे न'खरनि जाय आदै दिनै बे रुंसारि जानाय बिनि बिसाय आरो बिनि साफ्रोमबो फिसाफोर बिनि बाय बाहागि आरो जोंनि गामिनि गासै फोथायारि सुबुंफोरखौ आफा नों बे सानखौ जोंनो दिनै मोजाङै मोननो थाखाय मोजां खाबु होनायनि थाखाय आफाखौ हामबाय होनदों आरो बाख्नायदों। अ आफा बे समसिम नोङो जोंखौ दैदेननानै लाखिदों, जोंनो मोजां जिउ होदों, जोंनो मोजां देहाफोरखौ होदों। आफा बिनि नोंनि गेदेर अनसुंथायनि थाखाय आफा हामबाय होनदों आरो बाख्नायदों। अ आफा दिनै बे मोजां समाव जोंनि बे रुंसारि आदै एग्नेसनि बे सोलेरखौ जोङो बिदाय होनो थाखाय जों बेयाव खौसे जानो हादों। आफा बेबो नोंनि गेदेर अननाय। अ आफा बिनि थाखायबो हामबाय होनदों आरो बाख्नायदों। आफा दिनै बे समाव जाय बे आदै एग्नेसनि परियालफोर न'खरनि सुबुंफोर मानसिफोर आलासिफोर दिनै बेखौ बिदाय होनो थाखाय बे न'आव हाबफैदों आरो दिनै बिसोरनि फैनो हानायाबो आफा नोंनि गासै गेदेर बोरनि गेजेरजों नोङो बिसोरखौ दैदेननानै लाबोबाय। अ आफा नोंनि बे गासै अनसुंथायनि थाखाय बे समाव हामबाय होनदों आरो बाख्नायदों। जिसु बे समाव जोंबो बे न'खरनि दुखुनि समाव जोङो नोंनि फोथायग्रा सुबुंफोर नोंजों नोंनि फोथायग्रा जानानै जों बे न'खरनि दुखुनि समाव जोंबो बे समाव दुखु सिमान जादों। अ जिसु नोङो बे जोंनि गासै दुखु दाहा खालामनायफोरखौ नोङो थारैनो मिथिगौ। अ जिसु बे समाव जोङो दि बेसेबां दाहा खालामदों बे दाहाखौ जोङो सैनो हानो जोंनो गोहो हो आरो नोङो जोंनि बे गासै दाहा खालामनायफोरखौ नोङो फेलें दा खालाम आरो जोंनि गासै बे दाहा खालामनायफोरखौ नोङो जाफुंहो। जायनि जाहोनाव दिनै बे आदै एग्नेसआ जोंखौ गालांबाय बे संसाराव। जोङो दिनै बिनिनो लोगोफोरमोन, बिनिनो जोङो साफा साफा आंगोफोरमोन, नाथाय जोङो बेखौ जोङो दिनैनि बे समनि आरो साननिफ्राय जोङो मोननो हाला। अ प्रभु जिसु आरो बे समाव जोङो मिजिं थिदों दिनै बे न'खरनि बे दुखुनि समाव दिनै बे न'खरनि जाय आदैजों लोगोसे बिनि बिसाफोर बिहामजोफोर न'खरनि परियालफोर दिनै बिसोरबो बे समसिम मोजाङै नोंनि बोरखौ मोननानै थानो हानायजों बे न'खराव बे फैबाय थानाय समफोराव नोंनि गासै बोरखौ मोननानै बिसोरो बे दुखुनि समावब्लाबो गावसोरखौ दैदेननो हानाय गासै गोहो बोलोफोरखौ मोननो हानाय बायदि बेखौ जोंनि सासेल' बासायगिरि अनसुला प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै बियो। अनजाग्रा फंबाय बिनानावफोर, जोंनि बे जोंनि बिमा बैसो बायदि सोरनिबा बिब' बायदि सोरनिबा बिनानाव बायदि सोरनिबा बिबै बायदि बेबायदि गुबुन गुबुन सोमोन्दो जानायफोर जाय रुंसारि आदै एग्नेसनि रुंसारि आदै एग्नेसनि फबनायाव बाहागो लानो बेयाव ज' जाबाय। जों जोंनि बिनायजों ख्रिस्ट'नि बासायग्रा थैनाय सिखारफिननायनि बोलोआव जोंनि फोथायनायखौ दिन्थियो। जों बे दुखुथिया न'खरनो जोंनि दुखु मोननायखौ फोरमायो। जेरै बिसोर नंगौ गावजों गाव अनज्लायनायखौ मोनदांनानै बिफा इसोरनि अननायाव आबुं मिजिं दोननो हानाय बायदि जों प्रभु जिसुनि बे बाथ्राखौ गोसोआव लानि। अ मेंनाय आरो बिबानजों होसिन जानाय सुबुंफोर नोंसोर बयबो आंनियाव फै, आं नोंसोरनो जिरायनो होगोन। जों गोथार पाउलसनि बुंनो हायो जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'नि बिफाया बाख्नाय जाथों आरो बिफा जोबोद अनजालु बिफा आरो गोजोननायनि इसोर जाय जोंनि गासै बिपदआव जोंनो गोसो गोजोननाय होयो।
आङो बुंखांनायनि उनाव बे बुंनायखौ बुंनो हागोन। अ फोरबो नों गावनि रायजोआव आंखौ गोसोखां। फोरबोआ आंनि लावखार, आंहा जेनिबो आंखाल गैया। बियो आंखौ गोथां फोथाराव गांसो जाहोयो। बियो जिरायनो आंखौ दिनै दैनि खाथियाव लाङो। आंनियाव गोदान जिउनि दैमु खालामो। अ फोरबोनो आं गावनि रायजोआव सैथो बियो गावनि मुङाव। बियो आंखौ धोरोमनि लामाजों दैदेनो। आं हाखरफोरनि खोमसि लामायाव थाबायब्लाबो आङो आद्रि खालामजानो गिया, मानोना आंजों लोगोसे थायो। नोंनि लावथि आरो बिनियाव आंहा मिजिं दं। नों आंनि बिसारुफोरनि नुनायाव आंनो जानायनि थाफ्लिखौ साजायो। नों आंनि खर'आव थाव फुनो। नों आंनि खुरैखौ बुंफावहोयो। बेबायदिनो नोंनि मोजां आरो अननाया आंनि जिउनि सोरगिदिं थाफागोन। फोरबोनि मन्दिराव आंनो न'। जों बिनि अ फोरबो सोरगो हादाबाव नोंनि बिसा जोंनि आदै आगनेस दैमारिखौ हाबनो हो। नों बिखौ बे हादरनिफ्राय गावनि खाथियाव लिंहरबाय। गासैबो पापनि खानायनिफ्राय बिखौ गहोनानै बिखौ जोबनो रोङै गोजोननाय आरो स्राङाव हाबनो हो। नोंनि अनखांनायजों बियो गासै गोथारफोर आरो सिबिग्राफोरजों लोगोसे सिखांफिननायनि समायनायखौ मोननाय बायदि जोंनि प्रभु ख्रिस्ट'नि गेजेरजों जों बे समाव गिर्जासिम जों बेखौ दैदेनलांगोन, आवगायलांगोन जोङो आरो गिर्जायाव जोंनि गासै मावनो गोनां हाबाफोरखौ जोङो मावफुंगोन आरो बेयाव जोङो जोंनि दोननाय जायगासिम जोङो लांगोन। बे लांनाय समाव जोङो मेथाइफोर रोजाबनानै जोङो दैदेनलांगोन। गिर्जासिम जोङो मेथाइ रोजाबना लांनोसै। बिनि उनाव जों गिर्जानिफ्राय जायगासिम जोङो र'जरि बिनायनि गेजेरजों जोङो दैदेनलांगोन। नायनिफ्राय मानसिया हारसिं आलासि मानसिया बे हादराव नायनिफ्राय मानसिया हारसिं आलासि मानसिया बे हादराव रंजाब्लाबो दसेल' बे हादराव रंजाब्लाबो दसेल' बे हादराव बिखायनो इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो। बिखायनो इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो। बिमानि बिलाया बारजों जेरै मावो बिदिनो मानसिनि जारिमिनाबो बिफांनि बिलाया बारजों जेरै मावो बिदिनो मानसिनि जारिमिनाबो इसोरनि बोरा बेबायदि इसोरनि बोरा बेबायदि बिखायनो इसोरनि खाथियाव बयबो जिरायनो नागिरो। बिखायनो इसोरनि खाथियाव
आं नोंसोरनिफ्राय आं थांनोसै आं जेराव थांगोन नोंसोर बे लामाखौ मिथिखागौ नोंसोरो नोंसोर जायगा थां खालामो नाथाय थमासआ दाउ थमासआ इनाय अफोरखौ नों बबे लामाजों थांगोन नों थांनाय लामाखौ जों मिथिया अननानै जोंनो खिन्थाहर अब्ला फोरबोआ बुंदों जहनि 6:6 बुंदों आंनो लामा आरो नंगौ आरो गोथोंआ आंनि गेजेरजों नोंसोर थाङाब्ला नोंसोर मालाबाबो बिफानि जायगायाव सहैनो हानाय नङा एबा जोबनानै अनन्त जिबनखौ जों मोननो हानाय नङा बे एसेबां मोजां बोसोन ख्रिस्ट'आ बुङाखै मैं भी मार्ग हूँ मैं भी सत्य हूँ मैं भी जीवन हूँ होननानै बुङाखै जोंनि ख्रिस्ट'फोरा मालाबो आंबो लामा
आंबो सैथो आंबो जीवन मालाबा बुङाखै ख्रीष्टआ बुंदों आंनो लामा आंनो सैथो आंनो जीवन अर्थात आंनो गोथां बिनिखाय ख्रीष्टआ इमान धुनिया बुंलांदों खिन्थु जोंनि मानसिफोरा फोथायनायाव लोरबां जायो बिनिखाय जों दिनै बे रुंसारि आनैनि फबनायनि गोथार हाबाफारिनि गेजेरजों इसोरा जोंखौ बेखौ मिथिहोदों जों गासैबो माने जिउआव सिरि मोनना थानो थाखाय गोथां खोथाखौ माने बानजायदों आरो आनैसि एग्नेसआबो बे बाथ्राखौ खोनालांदों आरो मिथिलांदों बिनिखायनो जानो हागौ बिथाङा गिर्जागारामोन नबिना गारामोन अरायबो महिलाफोरजों जुगतान होयोमोन बिथाङा धोरोमियामोन जाय धोरोमियानि थाखायनो दिनै मोजां हालोदाव मोजां दुखु सैनानै बायदि दिनै इसोरा बेखौ संसारनिफ्राय बोखांना लांबाय होननानै आं फोथायो बेनिखायनो मानसिनि जिबनाव थैनाया मोननै सोलेरनि थैनाय आरो आत्मानि थैनाय मानसिया सोलेरनि थैनाया सोलेराव थैयोब्ला बे सोलेरावथ' मानसिया बे संसाराव थैखायो इसोरा आदम आरो हावा सोरजिनो समाव बुंदों जागायजेननाय थाबायला 19 पदआव बुंदों मानोना नोंसोर हाजों दाजाबाय हाजों नोंसोर गोरोबफिनगोन बिनिफ्राय रावबो बारग'नो हाया जोंनि आबौ आबै आइ आफा गथ' गथाय जेसेबां रुंसार जालांबाय बिसोरबो बे इसोरनि बोसोनखौ मालाबाबो माने बारसिनो हायाखै जोंबो बारसिनो हाया जेब्ला इसोरा जोंखौ लिंलांगोन बे समाव जोंनि बे संसारनि देहाया देहाजों गोरोबफिनगोन नाथाय इसोरा मा होदों बेसेन गोसा मोनसे जिउ होदों आत्मा होदों बे आत्माया किन्तु थैनो नाङा बे आत्माया किन्तु जोबनो गैयै अनन्त जीवनखौ बे मोननांगोन मानोना जहननि 11 पदआव बुंदों आंनो थिखांफिननाय आरो जीवन मैं ही पुनरुत्थान आरो जीवन आंखौ जायफोरा बिश्वास खालामगोन बिसोरो थैथारनाय नङा आरो जायफोरा संसाराव थांना थानाय समाव बिश्वास खालामनानै जिउ खांगोन बिसोरो थैब्लाबो बिसोरो केতিয়াव नमरि होनना बुंदों ओरैनो फोथायनानै थैनानैब्लाथ' थैथारनाय नङा होनना बुंदों आरो जाय मानसिया संसाराव दा जों जेरै थांना दङ इसोर खुलुमगासिनो दङ सिबिगासिनो दङ जों थैब्ला जोंखौ थैथारनाय नङा होननानै बुंदों बेनिखाय ख्रीष्ट सिबियारिफोर जायफोर धोरोमिया बिसोरनि आत्माफोरा मालाबा थैया जायफोरा संसाराव धोरोमिया जिउ खाङो धोरोमिया सानो फोथायो मोजां आखल आखु फैबाय थागोन दा ख्रिस्टमास नबिना इसोरखौ जों आगमन खालामनो थाखाय जिसुखौ जों आगमन खालामनो थाखाय आदरनि खालामनो थाखाय जिसुआ जोंखौ लिंनो हागोन जोंखौ फोजानो हागोन बे समाव जों गासैबो माने थाग थियारि जानांगोन जे जोंनि जिउआव जिसुआ जोनोम जाफैनाय बायदि जोंनि न'खराव जोंनि परियालाव जोंनि मण्डलियाव जोनोम जाफैनाय बायदि जिउनि लामाखौ मर्जिखौ दैदेननाय बायदि गोबां सम दिनै बियो बे हादरनिफ्राय हादरखौ बिदाय होयोब्ला हरखाब बियो रुंसारि जायोब्ला दिनै बिनि जिउनि थाखाय 9 दिननि थाखाय बिनाय हाबाफारि बिनायखौ जों बे गिर्जारिफ्रा मावनो गोनां बिबान ओंखायनो आङो बे समाव फोस्रावदों जों मोनाबिलिनि समाव जोङो दिनैखौ दिनै जोङो 6टायाव जोङो खालामगोन बेयाव आं बयबो फोथायग्रा आइ फाबिला फंबाय बिब' बिनानाव मोनखौ बाहागो लानो थाखाय बे समाव खावलायनाय थाबाय आरो मिथिहोनाय थाबाय आरो आं न'खरखौ बे समाव मोनथिहरनाय थाबाय न'खरा बे 9 दिननि बिनायनि हाबाफारिनि थाखाय बे बिनायनि थाखाय बे भिडिअखौ बिथांमोना रेडि खालामगोन आं बेखौ मिथिहरनाय थाबाय बेजों लोगोसे दिनैनि बे जोंनि
जों बयबो रजारि माला बिनि रजारि मालानि बिनाय अफोरखौ जों हेफाजाबफोर बिफार बिसार बिफार जाथो सानफ्रोमबो बाखनाय जाथो फोथायनायनि खौरां Maria, una jam kubra, kurban jada keseda, japni keseda, unna bakna jangra, arvakna jangra, lini keseda jisha. Avatar Maria, sarni mata, Lama Maria, una jam kubra, kurban jada keseda, japni keseda, unna bakna jangra, arvakna jangra. Maria,
Maria, Isarani Bima, Jawabta Kaimi, Narvane Swame. Angkar Maria, Isarani Bima, Jawabta Kaimi, Narvane Swame. Angkar Maria, Isarani Bima, Jawabta Kaimi, Narvane Swame.
फोरबो जिसु ख्रिस्ट सानथामसिम गोथै हाखराव थाना नों गावनि सिबिग्राफोरनि हाखरखौ गोथार खालामबाय बिनिखायनो जों फोथायो जोंनि मोदोमा बुहुमनि गोरबोआव दोनजाब्ला जों नों बायदिनो सिखांफिनगोन जोंनि बे आदै एग्नेसनि मोदोमा बे हाखराव बै मुगासिम गोजोननायाव थाबाय थाथों जेब्लासिम नों सिखांफिननाय आरो गोथाङा बे एग्नेस दैमारिखौ सिखांफिनहोआ आरो जोंब्लाव होआ अ फोरबो बियो सोरगो रायजोआव नोंनि मोखांनि स्राङाव जोंब्लावथों जेरै नों जोबथाजासे थायो आमेन। बोलोगोरासिनथार इसोरा जोंनि आदै एग्नेसखौ बे संसारनिफ्राय लिंहरबाय बिनिखायनो जों बिनि मोदोमखौ बे हायावनो दोनो जे जों बियो दाजादोंमोन थैनायनिफ्राय बिनिख्रुइबो सिगां ख्रिस्टआ सिखांफिनदों जोंनि फोथायनाया बेनोदि ख्रिस्टआ जोंनि सेवग्रा मोदोमखौ सिखांफिनहोनानै गावनि समायना मोदोम बायदि खालामगोन जों गावनि आदै एग्नेसनि थाखाय फोरबोनिफ्राय आरज गाबो बियो बिखौ गावनि गोजोननायनि थावनियाव लांनाय बायदि आरो बिनि मोदोमखौ जोबनाय सानाव सिखांफिनहोनाय बायदि बे समाव जोङो बिबार बावनो जायफ्रा मोनाखै बिथांमोनखौ बे बिबारखौ बावनो थाखाय खावलायनाय जादों बे समाव जों एसे लाइन जानानै बिबारखौ बावदो हाखर जावनायफ्रा बावखाबाय जोंनि साननाया बा नोंनि मुवा Zimne
buhuma anggenoma Sanse sama urai langgan Rauh di kemiti sohaya Bini kaya Tuhan sedara sinengge Kristo dia Penggele berbina umbai ker Bini kaya Segala seidenga Kristonia Bekerja kerja ombai ber Siunem bebuma anggenama Sanse sama urai langgan Rau bedi kami sohaya Siunem bebuma anggenama Sanse sama urai langgan Rau bedi kami sohaya Bibar badi Bare are silang Beson saya Kopihan belang ngene Beson saya Kopihan belang ngene Siunem bebuma anggenoma Sanse sama urai langgan Rau bedi kemiti sohaya Siunem bebuma anggenoma Sanse sama urai langgan Rau bedi kemiti sohaya Ang बुंखांनायनि उनाव नैबे बिनायखौ जों साफ्रोमबो बुंनो हायो अ आफा जोंनि बिनायखौ खोनासं अ बोलोग्रासिनथार आफा नों गावनि बिसाजि जिसुखौ थैनायनिफ्राय सिखां होफिनबाय जों आबुं फोथायनायजों नोंनिफ्राय खावलायो गावनि फोथायग्राफोरनो गोहो जानायखौ हो जोंनि आदै एग्नेसआ बाप्तिस्मायाव जोबनो गैयै जिउनि जोनोम मोनदोंमोन दा इसोरा गावनि गोथारफोरजों बिखौ बराय बियो ख्रिस्ट'नि मोदोम जोबनो गैयै जिउनि जानायखौ नाजावदोंमोन जोबनाय सानाव बिनि मोदोमा सिखांफिनथों जों जोंनि थैलांनाय फंबाय आरो बिनानावफोर जाथि खुरमाफोर आरो नांगौफोरनि थाखाय बियो नों बिसोरनि मावनायफोरनि थाखाय बान्था होदो जेसेबां सुबुंफ्रा सिखांफिननायनि मिजिंजों गोजोननायाव उन्दुलांनानै दं बिसोर गासैबो नोंखौ नुनो मोनथों जाय गावसोरनि अनजाग्रानि थैनानै थांनायाव गाबनान मोदै उगारदों नों अन्नानै बिसोरनो हेफाजाब हो बानजायनाय हो जों गासैबो जायफ्रा नोंखौ खुलुमनो बेयाव ज' जादों नों गावनि रायजोआव लिंहरदो जों बयबो खौसेयै बिफा इसोरनिफ्राय साबसिन बिनायखौ बियो जेखौ जोंनि प्रभु जिसु ख्रिस्ट'आ फोरोंबाय आरो जोंनि आदै एग्नेसआ बिफ्लायबाय थादोंमोन अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथार मानि जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाथों हायावबो बेबायदि जाथों जोंनि जानांगौनि जानायखौ दिनै जोंनो हो आरो जोंनि देहाखौ जोंनो नागार जेरै जोंबो जोंनो नागारो आरो जों आमेन खुलुमो मारिया हिन्जावफोरनि गेजेराव नोङो बाख्नाय जाग्रा आरो बाख्नाय जाग्रा नोंनि गोरबोनि फिसा जिसु अ गोथार मारिया इसोरनि बिमा जों पापिफोरनि थाखाय दा जोंनि समाव आमेन
सुस्रांग्रा अराव थानाय जिउफोरनि थाखाय जोबनो गैयै जिरायनायखौ बिनो हो अ फोरबो नरकनि अरनिफ्राय बियो गोजोननायाव थाथों अ फोरबो जोंनि बिनायखौ खोनासं जों बिनि अ फोरबो जों नोंनि बे सिबिग्राखौ नोंनो गथायो बियो बे संसारनि थाखाय थैबाय दा बियो नोंजों गोथाङै थाथों बियो मानसिनि लोरबां जानायखाय जे पाप खालामबाय बिखौ बिनो नों गावनि सिमा गैयै अननाय आरो अनखांनायजों निमाहा होदो जोंनि फोरबो ख्रिस्ट'नि गेजेरजों दायो जोङो बे समाव हाखौ लादो जोङो हाखौ इसे इसे होनो हानाय बायदि जोंनि आखाइनि हा होनायखौ जों बेयावनो होगोन बिनि उनाव जोङो बिनि गोगोम हाखौ बेखौ औवा आरो बिनि सांखौ होखांनानै जोङो होनाय जागोन हाखौ जों इसे इसे जों आखाइयाव लादो अ सोरगो आरो बुहुमनि सोरजिगिरि इसे इसेल' ला इसे इसेल' बारा गिदिर जाब्ला ना अ सोरगोनि ओनसोलाव आफा इसोर नोङो बे हाखौ नोङो बोर होदो नोङो बे हाजोंनो जों मानसि माहारिखौ दादोंमोन आरो जोङो जाय बे रुंसारि जानाय हरखाब जोंनि मोदोमा थैयो आरो जिउ अब्ला जोंनि बे मोदोमाबो हा जाफैयो अ आफा बेबायदि जोंनि आरज खालामदों दिनै जोंनि बे नोंनि सिबिग्रा जोंनि बे आदै एगेनेसआबो हा जाफिननानै आरो बिनि जिसु फैगोन सानाव बेबो सिखांफिननो हानाय बादि अ जोंनि सोरगोआव थानाय आफा नोंनि मुङा गोथारमानि जानाय जाथों नोंनि रायजोआ फैथों नोंनि गोसोआ सोरगोआव जेरै जाबोदों हायावबो बेबायदि जाथों जेरै सानफ्रोमबोनि जानायखौ दिनै जोङो आरो जोंनि दैफोरखौ जोङो नागार जेरै जोंबो सोलोंफ्राव बे दैफोरखौ नागार आरो जोंखौ आनजाद खालामबोदों मारिया खृष्टानफोरनि हेफाजाब गोथार क्रसनि हांखो आमेन